खुलुमबाय। मैयानि दिनाव मानव गेदेर बिथां हाग्रामा महिलारी जाय बिथाङा BPF हान्जानि आफादगिरि आरो BPF दोलोनिबो दैदेनगिरि, बिथाङा मोनसे मैयानि भार्डिक्टनि बाथ्राखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदों। नेशनेल जा इस्यु, नेशनेल पार्टिफोरनि जा इस्यु, बे नेशनेल पलिटिकेल पार्टिफोरनिफ्राय जानगारनानै गासैबो जोंनि बिटिआर हालाम एबा आसाम हालामनि जा रिजनेल पलिटिकेल पार्टिसफोर दङ, जेरै UPPL, BPF, GSP, बेफोर हान्जाफ्रा ज' जानानै बिटिआरनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खौसे जानांगौ होननाय बाथ्राखौ आंबो खोनानो मोन्दों। दिनैनि दिनाव आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, रिजननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा चिफ एबा डिपुटि चिफनि जेबो कन्डिसन गैयालासिनो बयबो खौसे जानायनि बाथ्राखौ खोनानानै गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, जोङो BJP पार्टिजों एलायन्स जानायनि सिगांनो हाग्रामा महिलारी बिथांनि जा हान्जा BPF, बेखौ जोङो गोबाव सम नेनानै दङमोन। बिथांनिसिमबो जोङो थान्दै फाथायहरदोंमोन, जोङो खौसे जानानै बिटिआर सुक्तिखौ मोजाङै मावफुंनायाव हेफाजाब मोनगोन नामा होननानै। खिन्थु बिथाङा बै समाव BJPजों जगाजग खालामनानै, कंग्रेसजों जगाजग खालामनानै, गाव हारसिं सरकार दानानै थांनाय 17 बोसोराव 17 बोसोरनि 15 बोसोर, जेरै कंग्रेसजों 10 बोसोर आरो BJPजों 5 बोसोर एलायन्स खालामनानै सरकार दाबोदों, बेफोरबायदि थांखिजोंनो बिथाङा देग्लायबो मावदोंमोन। खिन्थु जोंनि इन्टारेस्टआ, UPPLनि इन्टारेस्टआ 27 जानुवारि 2020 मायथाइनि जा एकर्डनि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनायनि आरो हारि दाखांनायनि थांखिजों गासैखौबो मिजिं सुजुनानै एबा जोङो थांखि सुजुनानै जोङो जोबनायाव BJP हान्जाजों एलायन्सआव फैनानै जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों थिरांथा लायो। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों, बिथां हाग्रामा महिलारीया दिनै जि भार्डिक्ट फ्ल'र टेस्टनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आन्दाराव जा जोंनि हाइकर्टनि फोसावनाय, बे फोसावनायखौ जोङो UPPL हान्जाया वेलकाम खालामनायजों लोगोसे फ्ल'र टेस्टनि थाखाय जों टटेलि प्रिपेयार जाना दंखायो आरो बे डेम'क्रेसिनि मोनसे पार्टखा। आरो बेवहाय जेनगोनखौ नुखानानै दिनै इमसनेलि बर' हारिखौ एटाचमेन्ट खालामनानै गावखौ बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि होननानै फोरमायथिनो थांनायखौ आं दुखु मोनदों। मानोना बिथांनो जा खाबु होदोंमोन, बे खाबुखौ बिथाङा लायाखैमोन आरो बिथांनि इलेक्सननि सिगां जा एकर्डनि दफाफोरखौ लानानै बाथ्रा बुंनाय, बे बाथ्रा बुंनाय आरो दिनैनि इलेक्सननि उननि जा बिथांनि बडि लेंगुवेज एबा एक्टिभिटिसफोर, बे एक्टिभिटिसफोरखौ नायनानै जोङो फाइनाल डिसिसन लायो। बिथाङा एकर्डनि मोनसेबो दफाखौनो जेराव मावनो होननानै थियारि जायाखैमोन आरो इलेक्सननि उनावबो जोंनिफ्राय जानगारनानै थादोंमोन, जायनि जाहोनाव जों बिथांनिफ्राय जानगारना थानो गोनां जादों। आरो जों जेराव दा सरकार दाखाबाय, जोङो फोरमानल' होनो थांगासिनो दङ। जों मोनथाम हान्जाया खौसे जानानै सरकार दानानै जोङो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो थांगासिनो दङ आरो बेनो जोंनि गुबै थांखि। नंखायनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, बिटिआरनि साफ्रोमबो बर' फिसाफोरजों लोगोसे गासैबो जाथि जन'गोष्ठि, नोंथांमोना खुनु टेनसन लानो नाङा। जोङो हारिनि थाखायनो नांदों, खौसेथिनि थाखायनो नांदों, जौगाथायनि थाखाय नांदों। नोंथांमोना जेरै जोंखौ मोनथाम हान्जाखौ जथायनानै सरकार दानो थाखाय खाबु होबाय, जोङो 5 बोसोराव जोंनि मावनांगौ खामानिखौ जोङो मावगोन। जोङो नोंथांमोननो दिनै आं UPPL हान्जानि जानानै BJP, GSP आरो UPPL हान्जानि खौसेथि मोनसे सरकारनि सोद्रोमा जानानै सासे EM जानानै नोंथांमोननो प्रतिश्रुति होबाय। थेंक इउ।